खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ एबिएमसुनि बारग' आफादगिरिया राजखान्थि मुलुगाव आगान होबाय। एबिएमसुनि बारग' आफादगिरि आशराफुल इस्लामनि दैदेननायाव UPPL दोलोनि मिरुनि मावखुलियाव आशराफुल इस्लामजों लोगोसे सा 50 माइनरिटिफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जाफैयो। बे हाबाफारियाव BTR नि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे BTR नि EM रनजित बसुमतारी आरो UPPL दोलोनि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लायो। भारतनि आन्डार-19 फुटबल हानजाजों गेलेनानै साउथ एशियान फुटबल फेडारेशन चेम्पियनशिपआव बांसिन गल एबा टप स्करार बान्था मोननो हानाय गोगोमसार गयारीखौ गावनि आंगो गामि क'क्राझारनि मलानदुबि गामियाव रंजा बाजायै बरायदों। क'क्राझारनि मलानदुबि गामिनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै गोगोमसार गयारीखौ दुंब्रुदै बरायदों। मख'नो गोनांदि नेपालनि काठमान्डुआव खुंफुंजानाय साउथ एशियान फुटबल फेडारेशन 2023 जोलुर बादायलायनायाव फाइनालाव पाकिस्तानखौ 3-0 गलाव फेजेननो हादों भारतनि आन्डार-19 जोलुर हानजाया। बिनिनो गोगोमसार गयारीया सासे राफोद गेलेगिरि। BTR आव बिसायख'थि नङाब्लाबो बिसायख'थिनि बायदि दुंहाव बार बारदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावबा गावनि मोजां मोननाय दोलोआव जयेन जानाया सोलिगासिनो। बेबादिनो बारग' NDFB एबा UPPL दोलोनि दैदेनगिरि कमल नार्जारिया खाम्फा बरगयारीनि न'आव थांनानै BPF दोलोआव जयेन जायो। खाम्फा बरगयारीया कमल नार्जारिखौ गांसे आर'नाइजों दुंब्रुदै बरायदों। UPPL दोलो नागारनानै BPF दोलोआव जयेन जाफैनाय कमल नार्जारिया BTR गोरोबथाया NDFB नि गोरोबथामोनना प्रमद बर'नि गोरोबथासो होनना सोंथि खालामो। बे गोरोबथाया NDFB नि गोरोबथा नङा। NDFB नि गोरोबथामोनब्ला केसफोरा दासिम जोबसिगौमोन। लोगोसे बिथाङा बुंबावोदि UPPL आव हाबदोंमोनब्लाबो गोजोननाय मोनाखैमोन, ओंखायनो BPF हानजायाव हाबबाय। फैगौ BTC बिसायख'थियाव चिरां जिल्लानि 13, 14 आरो 15 नं BTC बियाबाव UPPL आ 0 जानो हागौ, जेनगोना रोखा होनना बुंथियो खौरांगिरिनि सिगाङाव कमल नार्जारि बिथाङा। गहपुरनि माखासे ओनसोलफोराव दैबाना। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो जुब जुब अखा हानायनि जाउनाव गहपुरनि ओनसोलफोराव दैबाना जादों। कलाबारि गाव पन्चायत ब्लकनि गोबां गामिफोराव न' लामाफोरखौ लोमसावदों दैबानाया। बिष्णुपुर, नबपुर आरो कमलावगुरि बायदि गामिफोरनि सुबुंफोरा दैबानाजों भुगिनांदों। दैबानाया कमलावगुरि गुदि फरायसालियाव लोमसावनायनि जाउनाव ओनसोलनि फरायसाफोरा फरायसालियाव थांनो हायै जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।